आं बेखौ लायनो थांगासिनो दङ दा नोंथांमोना लायबाय थाबानो जाबाय साजोब्बाय बैयाव जिरायनोसै सोरबा सोरबा जानो हागौ फोथायनाय नङा सोरबा सोरबा जानो हागौ फोथायगोन साफा सानैया फोथायगोन खिन्थु गोबाङानो फोथायनाय नङा हाब मा राव जाखो बेलाय बि बयसाहाय आंनो मा लाबोदों नोंसोर नायलांबाय था बि बयस मोननाव थांनायावहाय आं बेनाव मोनसे बुस्थु बिबोदों आरो जारावबो दंफायोमोन बिसोरनाव बिबोदों गोसोआव लाना होफैदों गोसोखौ आं मोजां मोनदों लाबोना होफैनायखाय जानानै बाख्रि नालाजों सहनसै बाख्रियावहाय सहनसैलाय एसे लाबाय जिखुन सोखानांगौखा जाद्रायनाय बायदि मोनलायबाय नामा नोङो बेखौ नोंसोर मिथिखागौखा ओंखायनो गोसोखौ आंबो एसे बिराद मोजां मोनदों बेनि थाखायनो आङो बिथांमोनखौ सानैखौबो गोजोन्थों होनना बुंहरबाय आरोखि आंनि लुबैनायखौ सुफुंनायनि थाखाय माब्लाबा समावहाय नांगौबा आंबो हैनो हाथोंसै नोंसिनो लाव बेगर बेमार जादोंलै आदा लाव बेगरसो जादों आं जोबोद गोसोआव खुसि फोरमायनो सानदों आरो आं जि मोजां मोनदों बैखौ आं लोगो मोननाय जायाखिसै मोनसे न'खराव गालांबाय आंबो एसे हामनाय मोनदों आंनि बिनायखौ फंबाया होफैदों आरो आंनि बिबोनायखौ बिनानावबो लाबोना होफैदों गोसो गोरबोनिफ्राय एल' एला बुंबाय आरोखि आरो आंबो मोनजानायखाय एसे गोसोखौ एसे मोजां मोनदों आरो ओरैबादिखौ लाबोना होफैदों जेखौ आं बिदों बेखौ लाबोना होफैदों ओइ नै नायनो खुगायाबो खिन्थु बिराद गुवार जि हब्रा हब्रा रायोना जाथारै खोथाखौ मानो रायज्लायो ओइ बिबयस फंबायखौहाय थेंकिउ बुंनो जेनिया थेंकिउ आंनि बिनायखौहाय नोंसोर लाबोना होफैदों आरो आंनाव हरदों थेंकिउ स' माच रोजा रोजा साबायखर आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुगा गुवार हिन्जावखौ लाबोना होफैनायनि बुन्दाखौ बुन्दा बुङाब्ला मा बुंगोन आं जि हब्राय फाफिया बांद्राय हब्रा नाङा दे ओइ बांद्राय हब्रा नाङा जिनायखाबाय थेंकिउ स' माच बि बयस आरो जारौ जेनिया गड ब्लेस इउ सावनाया मोनथारसैयानो रोजा रोजा साबायखर बेखौ मोजां गोदानानै मोजां सुनोसै बेखौ मारै बोखारनांगौ जों सावसोमसै गोजोनखाबायलै मोजां फोरोंबाय आराम एवनानै ड्राय माने जानोसै नै दै गजोबखाबाय दै गोगोम गबाय या थगायदोंसो मा थगायदोंसो हाब मा साला बैमानलै थाव गजोबबाय नै थाव गजोबबाय संबायना बाहाय मा थायोमोनलाय बेयाव माबा थायो बिराद मोनामनो बाहाय माबाबो थायो नैबे ना गोजौना नैबे